Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ लाभलिना बरग'हाया दिनै फुङाव लोकप्रिय गोपीनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव सफैयो बिथांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे माखासे आसामनि केबिनेट मन्थ्रिफोराबो बरायफैयो लाभलिना बरग'हाया खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि आं जोबोर मोजां मोनबाय आसामनि सुबुंफोरनिफ्राय बेबादि अननाय आरो बरायनायनि थाखाय आं गोसोजों गासैखौबो साबायखर बावो आं बोसोरसेनि उनाव न'आव फैदों आं जोबोर मोजां मोनबाय गावनि जोनोम हादरसायाव मोनफैना आं दुखु मोनोदि सना लाबोनो हायाखै नाथाय आं इयुनाव नाजागोन नैथियाव दङ क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गोजौ फरायसालि आरो हायार सेकेन्डारि फरायसालिनि टेट आनजाद उथ्रिसारनाय ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो BTRनि गाहाय प्रमोद बर'आ क'क्राझार आरो चिरां जिल्लानि गासै सा 240 बिजाथिफोरनो थिसनलाइ राननानै होयो बे हाबाफारियावनो BTRनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे चम्पक डक्टर नीलुत स्वर्गियारि उखिल मोसाहारि रन्जित बसुमतारी आरो BTRनि सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमरज्योति बर्मनजों लोगोसे डिरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मआ बाहागो लायो मख'नो गोनांदि खौरांगिरिनि सिगाङाव प्रमोद बर'आ बुङोदि BTRनि गुबुन गुबुन बिफाननि लांदां जानानै थानाय साख्रिनि मासियाव फैगौ दानथामनि गेजेराव थिसनथाइ होगोन होनना बिनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं होनना रोखा बुंथियो थामथियाव दङ बर' रायजो BTRआव राजखान्थि सोलाय सोल' जागोन नामा मख'नो गोनांदि बे साननैसो BTCनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गले गले लोगो हमहैनाय खौराङा गोसारगासिनो गासैबो मोजाङै जायोब्ला 15 आगस्तनि उनावनो बर' रायजो BTRआव राजखान्थि सोलाय सोल' जानो हागौ होनना खौरां गोसारगासिनो फिन हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ BJP दोलोआव हाबनो हागौ मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां MLA दुर्गा दास बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव 15 आगस्तनि उनाव सोलाय सोल' जानो हागौ होनना मिनिस्लु मिनिनानै इसारा होनाय नुनो मोन्दों बर' रायजो BTRआव राजखान्थि सोलाय सोल' जामारगोन ना जामारा बेखौ समासो मिथिसिगोन ब्रैथियाव दङ बर' रायजो BTRआव राजखान्थि परिबर्तन जागोन बुंनाय जादों हाग्रामाया BJPआव हाबगोन बुंनाय जादों बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो होनना खौरांगिरिया गबिन्द बसुमतारीखौ सोंथि खालामनायाव बिथाङा बुङोदि बेखौ सोर बुंखो परिबर्तन जागोन होननानै जोंथ' दासिमबो खोनायाखै लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों हाग्रामा महिलारिया सावरायज्लायनायनि सायावबो बिथाङा बुङोदि सावरायज्लायनायनि सायाव दिनै BJPनि सासे MLAनिफ्राय मिथिनो मोन्दों जे बिसोर जेबो सावरायज्लायाखै बिफोर सुबुं बिजोङाव ओरैनो फोसावनायसो आरो सावरायज्लायदोंब्लाबो बियो राजखान्थियारि नङाबो जानो हागौ लोगोसे BTRनि चिफनि मासियाव हाग्रामा महिलारिया जिरायनायखौ नोंथाङा सासे दैदेनगिरि हिसाबै गनायना लागोन नामा होननानै खौरांगिरिनि सोंथियाव BTRनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंबावोदि चिफ महरै जिरायनायनि सोंथियानो फैया माबोरै जिरायगोन नोंथांमोनानो साननानै नाय बिसोरनि मेम्बारा सिगां सा 17 मोन नाथाय ओंखारनानै दानिया सा 11ल'सै बेयाव माबोरै चिफ जागोन नोंथांमोना साननानै नाय होनना रोखा बुंथियो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।